फरायसा फरायसुलि आं दिनै बड'लेण्ड डिजिटेल क्लासाव नोंसोरनो फ्यूचर पारफेक्ट टेन्सनि सोमोन्दै सावरायनो सानदों। आवगायनि क्लासाव जों सावरायदोंमोन सिम्पल फ्यूचर टेन्स आरो फ्यूचर कन्टिन्युअस टेन्सनि सोमोन्दै दिनै आङो सावरायगोन फ्यूचर पारफेक्ट टेन्स। दा बे फ्यूचर पारफेक्ट टेन्सआ जस्ट जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जों मोनदोंमोन। प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव जों जेरैबायदि जोङो भार्बखौ लायोमोन मा हेभ एबा हेज, थिग बेबायदिनो फ्यूचर पारफेक्ट टेन्सआव बे भार्बनि लोगोसे मा दाजाबनांगोन बे फ्यूचर पारफेक्ट टेन्सनि जा भार्ब दङ हेभ बा हेज जायजों जि जौगोन बेखौ जों गनायनांगौ बे हेभ बा हेज। आरो जोंहा मेन भार्ब जों मोनगोन राइट, बे मा जाहैनांगौ राइट रट पास्ट पार्टिसिपल अफ भार्ब, पास्ट पार्टिसिपल अफ भार्ब। बे पास्ट पार्टिसिपल अफ भार्बखौ जों बेखौ मा खालामनांगोन सोलायनांगोन प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव। बेनि उनाव जोंहा ऑब्जेक्ट थागोन। दा ओरै नाय पार्सन फार्स्ट पार्सन सेकेन्ड पार्सन थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार प्लुरेल नाम्बार बियो। दा बेवहाय नाय आं होदों सायाव साबजेक्ट थागोन। बे फ्यूचर पारफेक्ट टेन्स जानो गोनांबा साबजेक्ट बेनि लोगोसे प्लास बी भार्बा जोंहा सेल बा विल बेखौ जों लानांगोन। बेनि उनाव पारफेक्टनि जा भार्ब दङ जोंहा जाबाय हेभ बा हेज, बेखौ जोङो लानांगोन। बेनि उनाव भार्ब, बे भार्बा मा जाहैनांगोन पास्ट पार्टिसिपल अफ भार्ब जाहैनांगोन। पास्ट पार्टिसिपल जोङो बेखौ जोङो सोलायहैनांगोन। जेरैबायदि गो वेन्ट गान, डु डिड डान, ड्रिंक ड्रेंक ड्रांक, थिग बेबायदि राइट रट रिटेन, बेनि रिटेन बेनि उनाव बेबायदि नाय I shall have written a book। आइया बेवहाय साबजेक्ट, बी भार्बा जाबाय shall आरो पारफेक्टनि भार्बा जाबाय have, I shall have। बेनि उनाव भार्ब, नैबे भार्बखौ पास्ट पार्टिसिपल खालामदों बेनिखायनो रिटेन जालायबाय। नैबे रिटेन आरो बेबायदिनो ऑब्जेक्ट I shall have written a book। दा बेबायदिनो माबायावबो प्लुरेल नाम्बारावबो बेबायदिनो जागोन वीजों विल जागोन। बेनिखायनो विलखौ जों लादों बेवहाय we will have written a book। we will have written a book। नैबे सायाव जा नियम होदों बेबायदिनो बे सेन्टेन्सआ दाजादों, बेखौ गोसोआव लाखि। बेनि उनाव सेकेन्ड पार्सनाव दङ you will have written a book। बे सानि बायदिनिबो you will have written a book। बेनि उनाव you will have written a book। नों you will have written a book, नों गांसे लेखा फरायखांबाय। बेबो नोंसोर youआ ओरै प्लुरेल नाम्बाराव you will have written a book। बेनि उनाव he आरो she राम बा eat जों मोनगोन। दा बेनि जे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव will इयाव बेजों मा जायो yes। बेनिखायनो he will has written a book। जोङो बेवहाय माने फ्यूचर टेन्सआव हेभबो होजायो जोङो माने माबा गैया बेयो he will have written a book अरजाया she will have written a बिदिबो जायो they will have written a they will have written a गोब्राब नङा। जों गुबुन टेन्सखौ जेरैबायदि जों सोलोंबोदों थिग बेबायदिनो बे नैबे खालि बे खान्थिखौ
मोजाङै गोसोआव लाखिनानै बेबायदि सेन्टेन्सखौ दालांब्लानो बेनो जाहैगोन मा फिउचार पारफेक्ट टेन्स बेखिनिखौ होमवर्क हिसाबै आं नोंसोरनो होबाय बेखौ गावबा गाव न'आव खालाम गोसो होनानै आं आवगाय जा माने जाबायदि माने फोरोंदों बेबायदिनो दुब्लियाव मा जिरायगोन बेखौ फज'नानै आंनो मबाइल एबा वाट्सएपनि गेजेरजों फोरमायहरोब्ला नायगोन मबाइलनि गेजेरजों बिसोरो सावरायनो खोथा दा बे अलखदनि दिनाव जों साफ्रोमबो बेबायदिनो जोङो बे डिजिटेल क्लासनि गेजेरजों जोङो मा खालामनांगोन सोलोंनांगोन लकडाउना माब्ला खुलियो बिनि जेबो माने माबा गैया बियो कर'ना भाइरासआ जुदि जोबनानै थाङो अब्लानिया खुलिगोन थेवब्लाबो गोबां दिन लागोन बे माब्ला जोबनानै फैगोन बेखौ जों दानो हमनो हाया बेखायनो बेबायदि जोङो मबाइलनि गेजेरजों जोङो बेफोरबायदि माने सोलोंथाइखौ जों सोलोंनो हागोन आरो गावबा गाव न'आव गोबां प्रेक्टिस खालामनायनि गेजेरजों बेबायदिनो सोलोंनानै लागोन दिनै बेखिनियावनो आङो दिनैनि बे फिउचार पारफेक्ट टेन्स फोरोंनाय आयदाखौ आं फोजोबबाय नेक्स्ट लास्ट टेन्स दं बेयो फिउचार पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बेखौ फोरोंगोन